सान्तिपुर गुदि बिपिएफनि बानजायनायाव बिटिसि एकर्ड सान फालिनायजों लोगोसे लावखार ओंखाम जानाय हाबाफारि। दिनै बिटिसि एकर्ड सान, अदेबानि बिटिसिनि जोनोम सान, जायखौ दिनै बिटिसिनि गोबां बर'फोराबो गावबा गाव ओनसोलफोराव बायदि बायदि हाबाफारि लानानै फालिनाय नुनो मोननाय जादों। बेबादिनो सान्तिपुर गुदि बिपिएफआबो चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि बर' दैलाम लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव सान्तिपुर गुदि बिपिएफआ ओनसोलनि मददगिरि रायजो राजाफोरखौ लानानै बिटिसि गोरोबथा सान फालिनायजों लोगोसे लावखार ओंखाम जानाय हाबाफारि आरो मोनसे सावराय जथुम लानाय जायो। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लायो चिरां जिल्ला बिपिएफ लाइमोन गांखंनि आफादगिरि बद्रेश्वर बसुमतारी आरो बिपिएफ लाइमोन गांखंनि दैदेनगिरि जिसया सामफ्रामारि बिथांमोनहा। आच्छा, गिबियाव आङो नोंथांमोननि निउस पर्टेलखौ आङो हामबाय होनो। बियो बिटिआर एकर्ड नङा, जों बिटिसि एकर्डसो जों माबा खालामदों, अबजार्भ खालामदों। बे बिटिसि एकर्डआ 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव बे एकर्ड जादों। दा बे एकर्ड बायदियै दिनैहाय जों सान्तिपुर प्राइमारि हिसाबै आरो जोङो ब्लक हिसाबै, डिस्ट्रिक्ट हिसाबै, सेन्ट्रेल हिसाबै दिनैनि दिनाव बायदि बायदि बिथिङै कार्यकारिफ्रा फालिलांबाय आरो जों दिनै सान्तिपुर प्राइमारि हिसाबै 14 चिरां दुवार ब्लकनि आन्दाराव जों दिनैहाय सान्तिपुर प्राइमारि कार्यालयाव बा मावख'आव जोङो दहाय 9 बाजियाव जोङो मोनसे फ्लेग हस्टिं खालामबाय। बिटिसि एकर्ड डेनि जि फिरफिलाखौ जों उरायहोदों। दा बेखौ लानानै जोङो जोंनि सान्तिपुर ओनसोलनि मोनफ्रोमबो गामिनि जि वार्कार बिथांमोनखौ गोबाव जाबाय जोङो लोगो हमलायलायिया, मिटिं दावटिं खालामलायिया। दिनै बेखौनो लानानै दिनैनि बिटिसि एकर्ड डेखौ लानानै खनसे रंजानाय आरो मोनसे लावखार ओंखाम जानायजों मोनसे नैबे खुंग्रिङाव थांनाय मोनसे आवजार दालांनि गाहायाव बुहुर रिभार मोनसे फिल्डआव जोङो मोनसे लावखार ओंखाम जानाय हाबाफारिजों मोनसे मिटिं आकारै जोङो आयोजन खालामदों। दिनै बे खोब मोजां मेहेरगोनाङै दिनै बे प्रग्रामा जालांबाय आरो बेवहायनो जोंहा सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय आरो डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय, ब्लक कमिटिनिफ्राय आरो बायदि बायदि बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोना दिनै जोंखौ बेवहाय बे प्रग्रामाव फैनानै बाहागो लाफैनानै जोंखौ मदद होफैदों। खोब गोजोननाय मोन्दों। दिनैहाय दुर्भाग्यजनक बिटिसि एकर्ड बा बिटिसि सानखौ दिनैहाय इउपिपिएल जि सरकार बिथांमोना जि सरकाराव दङ, सालायबाय थादों, बिथांमोनहाबो दिनै बे सानखौ फालिनांगौमोन। जि बिथांमोना बिटिसिखौनो दिनैहाय सरकाराव इउपिपिएल हिसाबै, पार्टि हिसाबै सरकाराव थानानै बिथांमोना दैदेनगासिनो दङ, सरकार सलायगासिनो दङ, बिथांमोना दिनैनि दिनखौ अबजार्भ खालामनांगौमोन। नाथाय दुर्भाग्यजनक, दुखुनांथाव, बिथांमोना खालामाखिसै। बिटिआर एकर्डआ दिनै इमप्लिमेन्ट जायाखै। दा बेखौ लानानै बिथांमोना दिनै बिटिसिखौनो सलायनाय हिसाबै बिथांमोना बिटिसि जि एकर्ड डे दिनैनि सानखौ फालिनांगौमोन होननानै आं सानोमोन आरो। जों मिथिनो मोननाय बायदिब्ला नोंथांमोननि जिथु दिनैनि हाबाफारियाव इउपिपिएल हान्जानि मददगिरिफ्राबो बाहागो लाफैदों होनना मिथिदों। थारैनो नंगौ नामा, सैथो नामा? बेवहाय ओरैबायदि गोजोननाय जोंहा दङ। नंगौ, बियो सैथो खोथा। गुबुन गुबुन गामिनिफ्राय जोंनि सान्तिपुर हिसाबै बिथांमोनहा आर'नाइ जोंजों गानाखैब्लाबो बिथांमोनहा जोंजों सिङाव सापर्ट दङ। बे सापर्ट हिसाबै बिथांमोना दिनै जोंजों मदद खालामफैफादों आरो बे जोंनि प्रग्रामाव बाहागो लाफैफादों। बिथांमोनखौ आङो सान्तिपुर प्राइमारिनि आफादगिरि जानानै आं बिथांमोनखौ धन्यबाद होयो आरो बिथांमोना जोंजोंनो फैगौ एमपि इलेक्सन आरो बिटिसि इलेक्सनाव जोंजों मदद खालामगोन आरो जोंनोनो भट होगोन होननानै बिथांमोना जोंनो एकदम सुक्ति होबाय आरो देरहासारनायनि मिजिंखौ फोथायो। देरहासारनाया 100% जोंहा बुंनो हायो। दिनै क'क्राझार आरो दरं उदालगुरि समस्तियाव मोननै समस्तियाव बिपिएफआ देरहानाया एकदम रोखा, बेयो एकदम क्लियार जाबाय। जों बेखौ बुंनो हायो। दिनै साफ्रोमबो नोंथांमोन निउस पर्टेलफ्राबो दिनै नोंथांमोनाबो मिथियो दिनैनि बिपिएफनि जेनाखि देरहानायनि जि सिनारि, बे एकदम रोखा 100%।